बेखौ जोङो हयथ' जोंनि बे बिटिसि ओनसोलनि रायजो राजा लुबैखानायमोन समखौ नेनानै दंमोन बिथांमोना दिनै समखौ फैनाय लोगो लोगो बिथांमोना बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै बिपिएफ राजनिति दोलोखौ गोबानानै लाफिनबाय आरो जों नुनायाव जे थांनाय 5 बोसोराव जे बिथांमोन जे इउपिपिएल आरो बिजेपि नि नेतृत्वआव जे बिटिसि सरकार सालायदों बिथांमोना रायजो राजानि जौगानायनि बिथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै ओंखायनो हयथ' बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै ठिकादारखौनो होन दिनै लेबारखौनो होन मिस्ट्रिखौनो होन दिनै आबाद मावग्राफोरखौनो होन बिथांमोना दिनै फिन खेबसेबाव हाग्रामा महिलारि सारखौ नांफिनगौ होननानै नागिरदों दिनै बिनिनो मोगथां महर मैया जे 26 तारिख सेप्तेम्बर बेवहाय नोंसोर बयबो जोंनि रायजो राजाफ्रा नुबाय जे फिन खेबसे हाग्रामा महिलारि सारखौ एकदम गोबांसिन मासि लानानै बिटिसि सरकार सालायनो थांगासिनो दं आं बेखौ बाख्नायदों आरो आङो बिपिएफ राजनिति दोलोनि सासे एमसिएलए हिसाबै बे ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगोष्ठी मानसिफोरखौ दिनै बिपिएफ राजनिति दोलोखौ सरकाराव लाबोफिननायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ जासिदों आरो बिथांमोननो रोजा रोजा साबायखर होदों बेनो जे बे ओनसोलनि जौगाखांनाया स्तब्ध जाबायमोन बे 5 बोसोराव हयथ' दिनैनिफ्राय गाबोननिफ्राय हयथ' बे धारा आरो सोलिफिनसिगोन मोजां मोनसे परिबेसाव थानानै बे ओनसोलखौ जोंनि हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव सालायफिननो जोंनो सुजुग होनायनि थाखाय आङो फिन खेबसेबाव बे ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिखौ बिभिन्न धर्मावलम्बी मानसिफोरखौ आङो दिनै गोरबोजों बिथांमोनखौ धन्यबाद होगोन दा निस्सय दला दायित्व होयोबा आङो एमफोरखौ लानानै खामानि मावगोन आंखौ जुदि जयगथा दं होननानै सानोबा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा हयथ' होगोन होयोबा निस्सय खामानि मावगोन बा रायजो राजानि आशीर्बाद लानानै बे ओनसोलनि 33 लाख रायजो राजाफोरनि थाखाय निस्सय आं खामानि मावनो हागोन होननानै आंहा मिजिं दं रायजो राजा निस्सय रायजो राजानिफ्राय आं सहाय बिगोन आंथ' एफा बुरजा बेब'दानाव देरहानो हायाखै खारन मानो होनोबा बे ओनसोलाव बिटिसिनि ओनसोलनि गिदिरसिन थिखादार सासे बिजेपिनिफ्राय दारायदों आरो बेवहाय मानगोनां प्रमद बर' बिथां सोलिफुरनि बिथाङा चिफमोन बिथाङा बे इउपिपिएल राजनिति दोलोनिबो गाहाय आफादगिरि थ' बेजों निस्सय थक्करा जाखागोन बेहाय बुंनानै जोङो बेहाय जेबो खालामनो हानाय नङा खाफाल मोजां रायजो राजानि आशीर्बाद मोननानै दिनै आं देरहासार जाबाय आरो बे ओनसोलनि जौगाखांनायनि सेबा खालामनो थाखाय आंनो सुजुग होनायनि थाखाय आरो फिन खेबसेबाव जोंनि बे दतमा ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनि धन्यबाद बिथांमोननो आं जासिदों।